खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 सेप्तेम्बर समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि खस्थ' खालामनायनि मोजां फिथाइखौ मोनफुंगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। बृष राशि। आखायाव थानाय रांखावरिफोरा जोबस्रांगोन, दुखु गोनां सान जागोन। मिथुन राशि। नोंथाङा गावनि थांखिसिम सहैनो हागोन, जिउआव जै जानो हागोन। कर्क राशि। नखरनि बायदि मुवा बेसादफोरा खहा जानो हागौ, गाज्रि सान। सिंह राशि। नुफेरै जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, गोसोखौ जोबोरैनो रंजाखांनाय मोनगोन। कन्या राशि। नोंथाङा माबा मोनसे हाबा मावनो बिबान मोननो हागौ, जेरावबो थांनो सम मोननाय नङा। तुला राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायलायनाय सोमजिगोन, नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। बृष राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोरोन्थिनि थाखाय गिखांनाय सोमजिगोन। धनु राशि। नोंथाङा दाबसे जायगायाव थाथेरनो सुखुनाय नङा, उसु खुथुजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन, गोबां रांखावरि आरजिना लानो हागोन। कुम्भ राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनो थांनायाव जेननांनो हागौ, गोसो बायगोन। मीन राशि। नोंथांनि फिसाया गाज्रि हाबायाव आगान होनो हागौ, फिसानि थाखाय जिंगासिनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।